खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड इनफ पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव कन्या राशिनि आगस्ट दान 2025 मायथाइनि दानसेयारि राशिफल एबा फानजामुथिनि सायाव भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। कन्या राशि। कन्या राशिनि सिङाव जोनोम जानायफोरनि थाखाय आगस्तनि दानखौ गलाय-गथाय खालामनाय जागोन। दाननि जागायजेननायाव नोंथांनि खस्थ' खालामनाय आरो नाजानायनि फिथाइया रुजुनायाव बाङाइ जानो हागौ। बे समाव नोंथांनि बेरेखाफोरा सांग्रां जागोन। बेनिखायनो नोंथांनि खामानियाव जेबो सांग्रांथि गैयैनिफ्राय गोजानाव था आरो नोंथांनि सानथांखिफोरखौ आबुं जानायनि सिगां फोरमायनायनिफ्राय गोजानाव था। आगस्तनि गिबि सप्तायाव जुदि नोंथाङा आसा खालामनाय बायदि नोंथांनि हाबाफोराव जाफुंसार जानो हाया, अब्ला बेयो नोंथांखौ एसे दुखु मोनहोनो हागौ। बेयो नोंनि खामानिल' नङा, नाथाय नोंथांनि गावारि जिउआवबो गोहोम खोख्लैगोन। बे समाव नोंथाङा आंगोफोरजों फिसा-फिसा बाथ्राफोरनि सायाव रागा जोंनो हागौ। नोंथाङा खुरमा बाहागिफोर आरो मोजां हास्थायग्राफोरनिफ्रायबो मददखौ बाङाइ जानाय नुनो हागौ। कन्या राशिनि सिङाव थानाय सुबुंफोरा आगस्तनि गिबि खावसेयाव गोसो गुदुं एबा आबेगजों सालायजानाय जायखिजाया गिदिर थिरांथाफोर लानायनिफ्राय गोजानाव थानांगौ, नङाब्ला बिसोरो उनाव उनदाहा खालामनो हागौ। जुदि नोंथाङा फालांगियाव नांथाबना दं, अब्ला बे समाव गोदान फालांगि जागायनायनिफ्राय जानगाराव थानाया मोजां। आरो जुदि नोंथाङा सासे मावख'गिरि, अब्ला नोंथाङा नोंथांनि खामानिनि आबहावायाव जेसेबां मोजाङै सामलायनो हायो एसेबां बिबान लानांगौ। दाननि गेजेराव नोंथाङा हरखाबै माखासे गिदिर खर्साजों मोगा-मोगि जानो हागौ। बे समाव नखरनि सासे बैसो जानाय सोद्रोमानि सावस्रियाबो नोंथांनि थाखाय मोनसे गिदिर जिंगा जानो हागौ। नाथाय नों गावनि सावस्रिखौ मोजाङै जोथोन लानांगोन। बे समाव बिबान आरो खरसानि बजाया बांगोन। आनजाद आरो बादायलायनायनि थाखाय थियारि खालामनाय फरायसाफोरा अलसियाखौ एंगारना आरो गोब्राब खामानि मावनानैल' हास्थायनाय जाफुंसार जानो हागोन। साबसिन सोंखारिनायनिफ्राय गोजानाव था आरो जंखायनाय आरो रंजानाय समाव सुबुंफोरनि मोनदांथिफोरखौ दुखु होनो नाङा होनना सांग्रां जा। मोनसे रमान्टिक सोमोन्दोआव हाखु-दाखु जानायनिफ्राय गोजानाव था।